साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। मा नोंथाङा माब्लाबा नोंथांनि जिउआव बेबायदि मोन्दांथि मोननो हादोंनि सोरनिबा बुंनाय बाथ्रानि गेजेरजों नोंथांनि जिउआव माबा मोनसे सोलायनायखौ नोंथाङा बे बाथ्राखौ सैथो होननानै सानोब्ला बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, बेनिख्रुइ देरसिन, बेनिख्रुइ गोहोगोरासिन, बेनिख्रुइ बोलो गोनांसिन मानसिनि जिउखौ सोलायहोनो हाग्रा बे जाहैबाय इसोरनि बोसोना। आरो बे इसोरनि बोसोन बाथ्राफोरा केवल लिरनानै दोननाय सोदोबफोर एबा बाथ्राफोरल' नङा, नाथाय बियो इसोरनि मोनसे सैथो बाथ्रा आरो फोथायनायनि बाथ्रा। बे जोंनि गोसोसिम थाङो एबा जोंनि गोसोखौ हमो आरो जोंनि आत्मा एबा जिउखौ बोलोगोरा खालामो आरो जोंनि जिउखौ सोलायनो हानायनि गोहोआ दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअ'आव जों बेखौनो सावरायगोन दि इसोरनि बोसोना जोंनि जिउआव बेसेबां गोनांथि, एबा इसोरनि बोसोननि गोनांथियालाय माथो? बे इसोरनि बोसोना जोंनि जिउआव गैयामोनब्ला दिनै जोङो मा जागौमोन? दिनै जोङो बबे लामाजों थाबायगौमोन? अनजाग्रा प्रियफोर, बेफोरबायदिनो गोबां सोंलुनि फिननायखौ बे भिडिअ'आव क्लियार होगोन। दा बेयावहाय भिडिअ'खौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन मोनफ्रोमबो बाथ्राखौ नोंथाङा रोखा जानो हागोन। दे अब्ला जोंनि जिउआव इसोरनि बोसोना मानो गोनांथिथार बे बिसयखौ जोङो सावरायलांदोनि। इसोरनि बोसोनखौ जोंनो मानो नांगौ बेनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय इसोरनि बोसोनाव सोलायहोनो हानाय गोहो दं एबा बोलो दं एबा सक्ति दं। ट्रेन्सफर्मेटिभ पावार अफ गड्स वर्ड्स। येस अनजाग्रा प्रियफोर, सैथो बाथ्रा, इसोरनि बोसोनाव सोलायहोनो हानाय सक्ति, बोलो, गोहोफोरा दङ। नाथाय मा गोहो दङ, मा खालामनो हायो, जों बेखौ आरोबाव मोनफा मोनफा फिसा खालामनानै नायबावगोन। पइन्ट 1, पइन्ट 2 खालामनानै नायबावगोन। दा जों सेथियावनो नायगोन जाहैबाय इसोरनि बोसोनाव सोलायहोनो हानाय सक्ति दङ। बेनि सेथि पइन्ट बेनो जाबाय गोसोखौ गोदान लुखांफिननायनि गोहो दं। पावार टु रिनिउ द हार्ट। इसोरनि बोसोनाव जोंनि गोसोखौ गोदान बानायफिननो हानायनि गोहो, बोलो, सक्तिया दं। इजिकेल 32:22 सिरि। आङो नोंसोरनो गोदान गोसो होगोन आरो आङो नोंसोरनियाव गोदान जिउ दोनगोन। आङो नोंसोरनि सोलेरनि अन्थाइ गोसोखौ बोखारनानै नोंसोरनो गुरै गोसो होगोन। इसोरनि बोसोना जोंनि गोरा गोसोखौ बायग्लिहोनो हायो, गुरै खालामनो हायो आरो बियो जोंखौ जोंनि पाप आरो दसिनिफ्राय उदांस्रि खालामो। मानोना जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों दसि जानायखौ मोनथियो, पापखौ मोनथियो। बेफोर गासैखौ मोनथिनायनिफ्राय जोङो पापनिफ्राय उदांस्रि जानो हायो आरो जोंनो मोनसे गोदान गोसो, मोनसे गोदान सिन्ता, गोदान साननाय हनाय, मोजां साननाय हनायखौ जोङो बे बोसोननि गेजेरजों मोननो हायो। इसोरनि बोसोनाव सोलायहोनो हानाय गोहो दं। बिनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय जोंनि साननाय हनायखौ सोलायहोयो। चेन्जिं द वे वी थिंक। रोमारि 12:2 सिरिया बुङो, संसारजों दा गोरोबफा, नोंसोरो गोसोखौ थालायै सोलायनानै गोदान गोसो खालामनो इसोरनो हगारनानै हो। इसोरनि गोसोआ मा, मोजाङा माखौ बुङो, इसोरा माजों खुसि जायो आरो गोग्गोआ मा, बेफोरखौ नोंसोरो मिथिनो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोनखौ ध्यान खालामनायनि गेजेरजों जोंनि साननायखौ जों सोलायनो हायो, एबा इसोरनि बोसोना जोंनि साननाय हनायखौ सोलायहोयो। जेरैहाय गोसोआव जुदि गाज्रि सिन्ता भाबनाफोर दङब्ला, गाज्रि साननाय हनायफोर दङब्ला, गाज्रि नोजोरफोर दङब्ला, बेफोर गाज्रिखौ नागारनानै मोजां सिन्ता फारसे, मोजां साननाय हनाय फारसे इसोरनि बोसोना जोंनि साननायखौ सोलायनानै होयो। जेरैहाय जोंनि थांना थानाय समावहाय जोंनि गासै आसार खान्थिया सोलायगोन। जों जुदि गाज्रि राव रायग्राब्ला जोङो मोजां राव रायगोन, जोंनि मानसिकफोरा जुदि गाज्रिब्ला जों मोजाङाव फैगोन। बेबायदिनो जोङो इसोरनि बोसोनजों सोलायहोजायो आरो जोङो इसोरनि इच्छा बायदियै थांना थानो थाखाय सोलोङो। इसोरनि बोसोननि गोनांथिनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय प्रटेक्सन आरो सेफटिखौ जोङो इसोरनि बोसोननिफ्राय मोननो हायो। इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो रैखाथिखौ मोनो। प्रटेक्सन एन्ड सेफटि फ्रम गड्स वर्ड्स। येस अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो रैखाथिखौ मोननो हायो। नाथाय जोङो आरोबाव फिसा खालामनानै नायबावगोन जे मा बिसयाव जोङो रैखाथिखौ मोननो हायो। फिसा खालामनानै जोङो नायगोन। दे दानाब्ला जोङो बबे बिसयाव रैखाथिखौ मोननो हायो बेनि सेथि बाथ्राखौ जोङो नायदोनि। बेनो जाबाय जिउनि हान्थिनायाव रैखाथि। प्रटेक्सन डिउरिं लाइफ स्ट्रागल्स। गितफोरनि 94:4 सिरिया बेबायदि बुङो, बियो गावनि गांफोरजों नोंखौ खोबनानै लागोन आरो बिनि गांखंफोरनि सिङाव नोङो थानो मोनगोन। इसोरनि बोसोनाव इसोरा जोंखौ रैखाथि होगोननि सतबांसाखौ मोनथिहोदों एबा सतबांसाखौ दोनदों। जेब्ला जोंनि जिउआव खैफोदफोरा फैयो,
आरो जों जेब्ला गिनायखौ मोन्दांथि मोनो आरो बैबायदि समाव इसोरनि बोसोना जोंखौ बोजबनानै लायो आरो जोंखौ बोलोगोरा खालामो आरो मोनसे प्रटेक्शनखौ होयो। बे बोसोना जोंनि मानसिक आत्मिक जिउ मोदोम लानानै गासैयावबो जोंखौ सुरक्षा खालामो एबा जोंखौ प्रटेक्शन खालामो। इसोरनि बोसोनाव रैखाथि दं। बेनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय मोदाय आरो पापनिफ्राय रैखाथि होयो। प्रटेक्शन फ्रम इभिल एन्ड सिन। गितफोर 119 नम्बरनि 11 सिरि। आङो नोंनि आयेनखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय, मानोना आंनि नोजोरा बेनो, आङो नोंनि जेंना पाप दाखालामथों। इसोरनि बोसोना जोंखौ गाज्रिनिफ्राय अरायबो गोजानाव दोनो, पापनिफ्राय गोजानाव दोनो एबा मोदायनि जिथु गाज्रि खामानि मावनो होनाय थुलुंगा होनाय बै खामानिनिफ्राय जोंखौ गोजानाव लाखियो। जि खामानिफोरा मावोब्ला पाप जायो बैबायदि खामानिफोरनिफ्राय जोंखौ इसोरनि बोसोना लागारबो प्रटेक्शन होनानै दोनबाय थायो आरो जिथु जोंनियाव इभिल थट फैयो, जिथु गाज्रि सिन्ताफोर फैयो, बै गाज्रि सिन्तानिफ्राय रैखाथि होयो आरो जोंखौ मोजांनि फारसे सैथोनि फारसे जौगाहोलाङो। दानियाब्ला फैफिनबावदो गुदि बाथ्रायाव। इसोरनि बोसोनखौ जोंनि जिउआव मानो गोनांथि बेनि थामथि बाथ्रा बेनो जाबाय इसोरनि बोसोनाव दैदेननाय आरो दिन्थिनाय दं। गाइडेन्स एन्ड डिरेक्शन फ्रम गड्स वर्ड्स। अनजाग्रा इसोरनि फिसाफोर, थारैनो सैथो बाथ्रा, इसोरनि बोसोननि गेजेरजों एबा इसोरनि बोसोना जोंखौ दैदेनो, जोंनो दिन्थियो। दा बेनिनो आरोबाव जोंहा गोबां बाहागोफोर दङ। फिसा फिसा बबे बिसयाव जोंनो लामा दिन्थियो, जोंखौ दैदेनो, जोङो बेखौ नायबावनि। बेनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय जिउनि थांखि लानायाव दैदेननाय। गाइडेन्स इन लाइफस डिसिशन्स। बोसोन बिजाब 3:5 आरो 6 सिरि। गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो। नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसो खांनानै मावदो। बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। जेब्ला जोङो इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन, बे बोसोना जोंखौ थांखि लानो थाखाय, खामानि मावनो थाखाय थुलुंगा होयो एबा सैथो थांखिखौ लानानै थाबायनो थाखाय जोंनो बोलो होयो आरो जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय जिउआव मोनफ्रोमबो समाव इसोरनि बोसोना जोंनो गोदान गोदान लामाफोरखौ दिन्थिबाय थायो आरो सैथो लामाखौ दिन्थियो आरो बे लामाजों जेब्ला जों थांगोन, जोङो सैथोखौ मोनहैगोन, देरहासारखौ मोनहैगोन, साक्सेस जानायखौ मोनगोन। इसोरनि बोसोना जोंखौ दैदेनो। बिनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय खोमसियावबो सोरां। लाइट इन द डार्कनेस। गितफोर 119 नम्बरनि 105 सिरि। नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय। इसोरनि बोसोना खोमसि जिउखौ सोरां होयो आरो बे खोमसि जिउआव सोरां लाबोनानै सैथो लामा फारसे, सोरांनि लामा फारसे आवगायलांनो थाखाय बोलो होयो। जोंनि जिउआव जिखि परिस्थिति जाया मानो, जिखि समस्या जाया मानो, मोनफ्रोमबो समस्यानि गेजेरजोंब्लाबो इसोरनि बोसोना जोंखौ सोरां फारसे दैदेनलांगोन। जोंनि आगानखौ मोनसेब्लाबो इसोरनि फारसे दैदेनलांगोन। मोनसे आगान हरनानै जोंखौ सोरांनि फारसे दैदेनलांबाय थागोन। दानाब्ला फैफिनबावदो गुदि बाथ्रायाव। इसोरनि बोसोना जोंनि जिउआव मानो गोनांथि बेनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय इसोरनि बोसोननि सदबांसा। प्रमिस अफ गड्स वर्ड्स। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोननि सिङाव गोबां सदबांसाफोर, प्रमिसफोर दङ। नाथाय मा प्रमिस जोङो आरोबाव फिसा खालामनानै दोननि एबा नायनि, जेरावहाय जोङो मोनफा मोनफायै मोनथिगोन इसोरनि बोसोना जोंनो मा प्रमिस, मा सदबांसा होदों। बिनि सेथि बाथ्राजों नायनि। बेनो जाबाय आसा आरो फोथायनायनि सदबांसा। प्रमिस अफ होप एन्ड फेथ। जेरेमिया 29:11 सिरिया बुंदों, मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ। बेनो फोरबोनि होननाय। आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखायसो, सैहोनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन। इसोरनि बोसोनाव फोथायनाय आरो आसानि प्रमिस दङ। इसोरनि बोसोना जोंखौ गोसोखांहोयो दि इसोरा जोंजों लोगोसे दं होननानै आरो बे इसोरा जोंनि फिउचारनि मोजां सिन्ता खालामो, फिउचारनि थाखाय मोजां खामानि मावो। बे गासै बाथ्राफोरखौ, बे गासै आसाफोरखौ इसोरनि बोसोना जोंनो मोनथिहोयो आरो जोंनो फोथायहोयो। इसोरनि बोसोननि सदबांसानि नैथि बाथ्रा बेनो जाबाय सोखाजानाय आरो बासायजानायनि सदबांसा। प्रमिस अफ हिलिं एन्ड सेलभेशन। जेसाया 53:5 सिरि। आन्थाय बियो जोंनि आयेन बारस्रिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय। जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। इसोरनि बोसोनाव जोङो सोखाजानाय आरो बासायजानायनि सदबांसाखौ मोननो हायो। इसोरनि बोसोना जोंखौ फोरोङो जे
जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि बुजानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि दुखु खस्थ' जानायनि गेजेरजों जोंहा सोखाजानाय दङ मोनफ्रोमबो बेरामनि सोखाजानाया जिसु ख्रिस्टनिफ्राय दङ आरो बासायजानाया जिसु ख्रिस्टनिफ्राय दङ बे बाथ्राखौ जोंनो हप आसा होदों जोंनो प्रमिस होदों इसोरनि बोसोना दे दानाब्ला जों गुदि बाथ्रायाव फैदोनि इसोरनि बोसोनखौ जोंनो मानो नांगौ बिनि बाथि बाथ्रा बेनो जाबाय इसोरनि बोसोनाव गोजोननाय आरो रंजानाय दं जय एन्ड पिस इन गड्स वर्ड्स Yes, अनजाग्रा प्रियफोर जोङो इसोरनि बोसोननि गेजेरजों सुख सान्तिखौ मोननो हायो दा बिनिनो बाहागो फिसा फिसा माखासे बाहागोखौ जों नायबावगोन बहा बहा माबायदि सुख सान्तिखौ मोननो हायो जों बेखौ नायगोन बेनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय जिउमायारि जिउनि गोजोननायनि फुंखा source of spiritual peace जहन 14:27 आं नोंसोरनियाव सान्तिखौ गालाङो बे सान्तिया आंनिनो बेखौनो आं नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबादि होआ नोंसोरो दा जिंगासि उसाव बादाव दाजा आरो दागि इसोरनि बोसोनाव जोङो गोजोननायखौ मोननो हायो जेब्ला जोङो जिउआव खैफोदजों मोगा-मोगि जायो अब्लाना इसोरनि बोसोनखौ अध्ययन खालामनाया ध्यान खालामनाया जोंनि जिउआव मोनसे गोजोन सुख सान्तिखौ लाबोयो एबा होफैयो मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोमबो समायाव मोनफ्रोमबो परिस्थितियाव जोंखौ धैर्ययै थानो थाखाय आरो गोजोनै थानो थाखाय जोंखौ थुलुंगा होयो इसोरनि बोसोनाव गोजोन सुख सान्ति दं बेनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय सैथो गोजोननायनि मोन्दांथि एक्सपिरियेन्स अफ ट्रु जय गितफोर 14:10 नोङो आंनो गोथांनि लामाखौ दिन्थिथारगोन नोंनि मोखाङाव आग्लाय बिग्लाय रंजानाय दं आरो अरायबो आंनो गोजोननायखौ लाबोयो अनजाग्रा प्रियफोर इसोरनि बोसोनाव जोङो सैथो गोजोननायखौ मोननो हायो बुहुमनि गोजोननाया सैथो गोजोननाय जानो हाया नाथाय इसोरनि बोसोननि गेजेरजों जोङो सैथो गोजोननायनि अनुभब मोन्दांथिखौ मोनो इसोरनि बोसोना जोंखो मोन्दांथि होयो जे जिथु सैथो गोजोननाय दङ बै सैथो गोजोननाया इसोरजों थाबायनायाव इसोरजों सोलिनायावल'सो सैथो गोजोननाया दं एबा सैथो गोजोननाया थायो होननानै जोंखौ मोन्दांथि होयो अनजाग्रा प्रियफोर बेफोरनोमोन इसोरनि बोसोननि गोनांथिनि माखासे बाथ्राफोर जि बाथ्राफोरखौ जोङो नुनो मोनबाय जोङो मोनथिनो मोनबाय दा बेयावहाय आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एबा बे इसोरनि बोसोनखौ मोननानै माबा मोनसेब्लाबो सोलोंदों होननानै आसा खालामदों नोंथाङा जुदि सोलोंदोंब्ला जायफ्रा दिनै गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होदो आरो सानोब्ला शेयार खालामदो दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ